गसाइगाव पलासगुरि NELC चार्चआ सेन्टेनारि जुबलि फालिदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय पलासगुरि गिर्जा मोखाङाव थानाय गेवलां गेलेग्रा फोथाराव 17 आरो 18 अक्ट' साननैनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै 100 बोसोरारि सान सेन्टेनारि फोरबोखौ दिनै पलासगुरि मण्डलीया गाजा गोमजायै फालिनायखौ नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि दिनैनि 100 बोसोरारि सेन्टेनारि जुबलियाव गाहाय आलासि हिसाबै नुजाफैयो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार डक्टर मनजिल बसुमातारी, रेव इसिलाश बसुमातारी, मडारेटर NELC आरो गोबां ख्रिस्ट' सिबियारि आरो गोबां मेलेमजिबि साननो हनो गोरों सुबुंफोरजों लोगोसे ओनसोलनि सुबुंफोरा बे गाजा गोमजा हाबाफारियाव बाहागो लाफैदों। दिनैनि बे जुबिलिनि फोरबोनि गेजेरजों पलासगुरि गिर्जायाव गोबाव साननिफ्रायनो होनो गोनां दाहारफोरखौ गासैबो निमाहा होजोबो। जोबोद खुसि आरो जोङो सेन्टेनारि जुबिलिनि मुङाव नोंथांमोननि भिउवार्स बयखौबो जोङो गाहाम हामलायथि बावहरदों आरो जों सिगांग्रो जोंनि फोरबो जिसु ख्रिस्ट'खौनो जोङो मान होयो। जोंनि 100 बोसोर जुबिलि खुंनायनि गुबै थांखियानो जाहैबाय जेरै इसोरा जोंखौ थांनाय 1923 मायथाइयाव मिशनारि लेट रेभारेन्ड वल्कार वेन्डिं साहाब आरो बे गामिनि लेट बिजयनदान मुसाहारि बिथांमोना बे गिर्जाखौ बे पलासगुरियाव गायसनदोंमोन आरो फैयै फैयै दिनैसिमाव 100 बोसोर जाबाय। बे सेन्टेनारि जुबिलि खुंनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय जेरै इसोरा जोंखौ 100 बोसोर खांबोबाय, नेबोबाय, दैदेनबोबाय, गासै दुखु दाहायाव जोंखौ अराय सम जिउजों बानजायनानै दैदेननानै गाहाम बे जुबिलिखौ खुंनो हाबाय। जोङो बेखौ गोजोरथि लाखिगोन आरो जोङो इसोरनि रायजो लुखांनायाव गावनि मोदोम जिउ गासैखौ बावसोमनानै बे गिर्जाखौ बेंनाय आरो दैदेननायाव जोङो हाबा मावलांगोन। सिगाङावनो हामबाय होनदों मानोना जोंहा दिनै गेदेर रंजानाय सम जोङो दिनै 100 बोसोरारि फोरबो पलासगुरि मण्डलीयाव फालिनो मोन्दों। जोंनि मण्डलीया 1923 मायथाइयाव हलकार वेन्डिं आरो बिजेन्द्रनाथ मुसाहारिनि गेजेरजों गायसनजादोंमोन आरो फैयै फैयै बियो दिनैहाय 18 अक्ट' 2023 अक्ट'आव बियो 100 बोसोर फुरा जाबाय। बेनिखायनो जोङो बेवहायनो रंजादों आरो जोंनि सार्केलाव थानाय जोंनि बिदा फंबाय गामि साखाथियाव थानाय गासैखौबो जों हांख्रायनानै बे रंजानाय हाबाफारिखौ जों दिनै गाजा गोमजायै जोंनि पलासगुरि लांगोनायाव खुंदों। आलासि महरै जोङो क'क्राझार इउनिभार्सिटिनि रेजिस्ट्रार डक्टर मनजिल बसुमातारीखौ हांख्रायदों आरो जोंनि मानगोनां NELCनि बिशप रेभारेन्ड बसुमातारी इसिलाश बसुमातारीखौ जों हांख्रायदों। बेजों लोगोसे जोंनि सार्केलनि जोंनि डायसिसनि सिङाव थानाय गोबां सार्केलनि दैदेनगिरिफोरखौ जों हांख्रायदों, पास्टरफोरखौ जों हांख्रायदों आरो जोंनि सार्केलनि सिङाव थानाय मण्डलीफोरनि दैदेनगिरिफोर प्रेसिडेन्ट, सेक्रेटारि, साब लिडार बिथांमोनखौ जोङो हांख्रायदों आरो जोंनि साखाथियाव थानाय CNIनि, GICनि, बिलिभार्सनि, केथलिकनि बिथांमोनखौ जों हांख्रायदों आरो जोंजों बिथांमोनाबो लैहोर लैहोर फैनानै रंजानायाव बाहागो लाफैदों। जोंनि 100 बोसोर जुबिलि खुंनायनि मेन थांखिया जाहाथे इसोरनि हाबाखौ जोङो बेबादिनो अनलायनायनि गेजेरजों खौसे लाखिनानै लुखांलांनो हायो आरो जोंनि बुहुमाव जोंनि समाजाव जाहाथे गोजोन थासारिया फैयो। जों दिनै जुबिलिनि गेजेरजों बे आर'जखौनो गाबदों।